हेलो लोगोफोर नोंथांमोनखौहाय दिनैनि बे गुबुन मोनसे शर्ट आपडेट भिडिअहाय आरोबाव बरायहरनाय थाबावबायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनैहाय आं जे मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय बयनिख्रुइबो बांसिन भिउज थांनाय माखासे मिउजिक भिडिअफोरनि सायावहायनो नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर। स' बेनिखायनो नोंथांमोना बबे मोनसे मिउजिक भिडिअहाय जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय टप भिउज थांनाय बेखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे भिडिअहाय आं कालेक्ट खालामनानै मोननाय बायदिब्लासो जोंनि बर'फोरनि गेजेराव टप भिउज थांनाय दे लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना माबाफोर गोरोन्थि नुयोब्ला निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आंनि मिथिनाय बायदिब्ला जोंहा गुवाहाटी चारियाली मोनसे मिउजिक भिडिअहायनो जोंनि बर'फोरनि गेजेराव दासिमाव बयनिख्रुइबो बांसिन भिउज थांनाय बायदि मोनदों दे आं लोगोफोर। जाय मोनसे मिउजिक भिडिअआ जौगा फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्दारजोंहाय दिहुनजानायमोन दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे भिडिअनि भिउसआ दासिमाव 26 मिलियननि बारबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे गुवाहाटी चारियाली मिउजिक भिडिअहाय कमला सरगयारी बिथाङा सुजुनायमोन दे लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोनाथ' बे मिउजिक भिडिअहाय सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन गोबाङानो सिनायजोबखायो आरो मिथिजोबखायोआनो दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जों बे भिडिअहायनो गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन बर'नि लेजेन्डारि एक्टर बिथां राजिब ब्रह्माजोंनो लोगोसे दिप्ति बसुमतारी बिथांखौ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे गुवाहाटी चारियाली मिउजिक भिडिअनिनो पार्ट 2 दायो फैनो थांबावगासिनो दे लोगोफोर। आरो लोगोफोर जोंहा सेकेन्डआवहाय दङ रेगे रेगां फिल्म्स प्रडाक्शन बेनारनि गेजेरजोंहाय दिहुनजानाय दालमिया सिमेन्ट मिउजिक भिडिअआबो जोंहा 22 मिलियननिबो बारबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बर'फोरनि गेजेरावहाय बयनिख्रुइबो बांसिन भिउज थांनायखौ आं बेखौनो सेकेन्ड बायदि मोनदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नंगौना नङा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों खिथाहरबानो जाबाय दे लोगोफोर आंना गोरोन्थिबो जादों जानो हागौ दे। ओमफ्राय लोगोफोर आं नागिरनानै मोननाय बायदिब्ला बेखौनो सेकेन्ड भिउज थांनाय भिडिअ बायदि मोनदों दे आं लोगोफोर जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय। जाय भिडिअनि डिरेक्सनखौनो होदोंमोन बिथां सपन कुमार ब्रह्माया दे लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोनाथ' बे मिउजिक भिडिअहाय गुबैयै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन गोबाङानो मिथिजोबखायो नङा होमबा लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जों बे मिउजिक भिडिअहाय गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन सोरां नार्जारी बिथांजोंनो लोगोसे सिल्का मुसाहारि बिथांखौ दे लोगोफोर। लोगोफोर जोंहा थार्ड भिउज थांनाय नागिरोब्ला गोबांखौनो मोननो हायो दे लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोनाथ' बिदिब्ला मिथिबाय नङा होमबा लोगोफोर जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय बयनिख्रुइबो बांसिन भिउज थांनाय मिउजिक भिडिअआ बबे मोनसेयाहाय। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर।